दिनैहाय नै जोंहा बोरमा बेदरलै सबायझार माबायाव आरोखि ना इउपिपिएल केम्पिंआव दा दिनैहाय जानाय जागोन बोरमा बेदर जोंहा चेयारमेन सारनि अननायाव दिनै मोनजासिगोन आरोखि सावरायग्रा सारनि नामावहाय दा बिराद गोदागासिनो दङ नै बोरमा मासे आरोखि दा बेखौनो जों जासिगोन आरोखि दिनैहाय सावरायग्रा सारनि माबायावहाय नामाव देरहानायाथ' खारथांखा जोंहा सावरायग्रा सारा माने सासे दङ माने बिपिएफनि केन्डिडेट सुकुर सिं बिथाङाथ' देरहानांगौनि खुनु आसा गैया जोंनि बे ओनसोलावहाय सुकुर सिं मोसाहारिखौ रावबो सिनाया थाखायनो बेनो रावबो भटखौ होनाय नङा आरोखि ना ओमफ्राय जेननायाबो खाथांखा बिथाङा दा बिनि थाखायनो भट गेलेनानै लाब गैया बिथाङा जोंना नैबे 13 चिराङाव सावरायग्रा सारा देरहाखाबाय बेखौ जों साननानै लायो बिनि थाखायनो दिनै जोंहा नै पार्टिखा आरोखि ना केम्पआव पार्टि जाखासिगोन आरो फैबाय थानाय समाव एसे मा जायो नोंथांमोननो शेयार खालामनाय जागोन आरोखि ना देरहानायाथ' खाथांखा नुहुरखानाय देरहाखाबायखौनो साननानै लानांगोन आरोखि दा होमबा आङो भिडिअखौ नोंथांमोननो देखायलांनि जोंनि बे बोरमाखौनो जाया जायो नामा ना मानसिया जमा जाहांबाय आरोखि दा बे समावहाय नै बोरमायाबो गोदागासिनो दङ ओमफ्राय माखासे बैजों दङलै मैगं थाइगं हागासिनो दं आरोखि नैबे जायगायावनो सोरबा नुवाखैब्ला मैगङाबो हाखाबाय जोंना नै गासला होगासिनो दं ओंखाम संनाय जासिगोन ओंखामा एसे बुरजा लाखालै दिनै मानसि जाग्रा फैगोन बोरमा बेदरनि खोथा दङ ना रायगासिनो जोंहा हरै